गोजोन्थों अनदायग्रा गासै बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिखौ नायग्रा अनसायग्रा आरो जायफोरा साबस्क्राइब खालामग्रा गासै बिमा बिफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ नोंथांमोना आङो जासिहरग्रोबाय। अनदायग्राफोर दिनै नोंथांमोननिसिम बे सावगारिखौ एबा भिडिअखौ लाबोबावनायनि गुबै थांखिया मा आं बेखौ नोंथांमोननिसिम एसे मिथिहोग्रोनो लुबैदों। दिनै जोङो बे नर्थ इस्ट आसाम मेगा गिबि बड' बाइबेल कनभेनसना जोङो बे डिभाइन रिट्रिट सेन्टार खेत्रिया एबा गुवाहाटीआव जों बे प्रग्रामखौ सानब्रैनि हाबाफारि लानानै जों बे आवगायदों। दिनै थामथि सान। बे थामथि सानाव दिनै जोंनि मानगोनां जोंनि गेजेराव जाय बिथां जसेफ नार्जारी बिथाङा जेरै जोंनि गेजेराव दं आरो बिथाङा सासे मोजां दैदेनगिरि बिथांनि मोजांथार बयनिबो लेंहरनायाव बयखौबो खावलायहरनायाव दिनै जोङो बे जायगायाव गोबां सुबुंफोरखौ जोङो सुबुं थुबुरमाखौ मोननो हादों। बेनिखायनो आं बिथांखौ बरायग्रोबाय। गोजोन्थों। अब्ला जोंनि बे सा सानजा आसामनि बड' बाइबेल कनभेनसननि गेजेरजों एबा जों बेहाय हाबाफारि लानाया नोंथांनि थाखाय बे सानथाम दिनै जाबाय। अब्ला नोंथाङा माबायदि बुंनो सानो? गोजोननाय मोन्दों ना आरो बेनि थाखाय माबाफोर बुंनो गोनां दंब्ला बुंनो हागोन ना? गिबियावनो आङो आफा इसोरखौ हामबायहोयो। मानोना बे प्रग्रामखौ इसोरनि अननायजों इसोरनि गोथार जिउनि बोलोजों आं साफ्रोमखौबो खावलायहरनानै बेवहाय दैदेनबोनायजों लोगोसे बे प्रग्रामखौ जाफुंनायाव बयनिबो मदद मोननायनि थाखाय आङो बयखौबो हामबायहोयो। बेवहाय फैनानै आङो जोबोद मोजां मोनदों आरो आंखौहाय गोबाङानो मदद होनानै बे प्रग्रामखौ जाफुंनायाव जाफुंसार होनायनि थाखाय आङो जोबोद मोजां मोनदों आरो बेवहाय गोबाङानो जिउनि सोखा जानायखौ मोननो हादों। आरो बेल' नङा, गोबाङानो गाव गावनो गोसोफोरखौ सोलायनो हादों आरो गोसोफाफिननानै बे सालिसानि समावहाय इसोरनि खाथियाव फैनो हादों। बाहाय गोबांथार बे तेजपुर डायसिसनि आरो लोगोसे गुवाहाटी डायसिसनि आरोबाव बङाइगाव डायसिसनि गासै फोथायारिफ्रा फैनो हादोंना? बेवहाय बिसेस करि जोंनि तेजपुर डायसिसनिफ्राय बांसिनानो बाहागो लानो हादों। आच्छा, ओमफ्राय गुवाहाटी डायसिसनिबो? गुवाहाटी डायसिसनिफ्राय बहुद खम। मानो होनो बङाइगाव डायसिसनिफ्राय? बङाइगाव डायसिसनिफ्रायबो बहुद खम। आच्छा, बिथांमोना बे प्रग्रामनि सोमोन्दै मिथिदोंमोन नामा? बिथांमोना बे प्रग्रामनि सोमोन्दै मिथिदोंमोनब्लाबो माखासे डायसिसनि दैदेनगिरिफोरनि सायाव सोनारदोंमोन। मानो होनोबा डायसिसनिफ्राय जेबो रिटेनलि अर्डार मोनैनि थाखाय बिथांमोना बेवहाय दिनै नुजाफैनो हायाखै, बाहागो लाहरनो हाफैयाखै। अब्ला मोनसे जिउनि थाखाय आत्मानि थाखाय सोरबा दैदेनगिरि बिसप फादारफोरनि थाखाय रिटेनलि गोनांथार ना ओरैनो जिउनि आत्मानि थाखाय नोंथाङा माबा बुंनो सानो नामा? एबा जोंनि आर्चबिशप जन मुलास्टारनिफ्राय आं एसे खोनानो मोन्दों जिउनि नांगौनि थाखाय सोरबा बिशप लिरनानै हरलायनाङा, सोरबा फादारा हरलायनाङा, गावनि नांगौखौ गावनि जेरै गांदोंब्ला बे गावनो फैनानै लोंफैथों। बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों जोंनि गुवाहाटी डायसिसनि आर्चबिशप जन मुलास्टारा। थारैनो नोंथाङाबो बे बुंनायाव सापर्ट होयो नामा? आं बिथांनि बुंनायाव सापर्ट होदों। मानो होनोबा आं बेक्तिगलि आंनो पार्सनेलि बिथांमोनखौहाय बेयाव लोगो मोन्दों। बिथांमोना जोंनि थाखाय बेवहाय मिसा बलिदान बावफैदोंमोन। गिबियावनो नैथि सानावहाय बङाइगाव डायसिसनिफ्राय बिशप थमास पुलुफिलिला फैदों जोंनि थाखाय बर'नि बिमानि रावआव मिसा बुलि बावफैदों। आरो मिसा बुलि बावखांनायनि उनाव जों बिथांखौ जोंनि बर'नि आर'नाइजों जों मान बावदों। आरो मान बावखांनायनि उनाव आङो बिथांजों रायलायदों जे जोंनि बे प्रग्रामखौ जोङो गावनि हारिनि हिसाबै जों लाखिफ्लायबाय थानो थाखाय बे डिभाइन रिट्रिट सेन्टाराव बिथांनिफ्राय आङो हेफाजाब बिदों आरो बिथाङा फुलि मदद होगोन, हेफाजाब होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। आरो बिथाङा माखासे दैदेनगिरिफोरखौ बिनि थाखाय थिसनगोन आरो जोंनिसिम दैथायहरगोन आरो बिथांमोना फुलि जोंजों सापर्ट होगोन नैथि बाराव। आरो बेजों लोगोसे आङो सोंनो लुबैयो दिनै जोंनि आर्चबिशप जन मुलास्टाराबो बे फैगौ बे प्रग्रामफोरनि थाखाय एबा जोंनि गेजेराव जोंनि जेसेबांनाखि जोंनि अल आसाम बड' काथलिक एस'सिएसन दानायनि थिरांथाखौ लानानै माबाफोर बुंदोंमोन नामा? एबा नोंथाङा बेनिफ्राय हेफाजाबखौ एबा सापर्ट होनायखौ माबा सोंनानै मोन्थिनो मोन्दोंमोन नामा? नंगौ, थारैनो
बिथाङा थामथि सानाव फैनानै जोंनि गेजेरावहाय मिसाबुलि बावफैदों आरो बिथांखौबो जोङो बर'नि आर'नाइजों जों मान बावदों आरो मान बावखांनायनि उनाव बिथांजों पार्सनेलि रायलायदों मानो होनोबा जोंनि बे प्रग्रामखौ लाखिबाय थानो थाखाय जोङो मोनफ्रोमबो डायसिसनिफ्राय जोंनो हेफाजाब नांगौ आरो बिसेस करि जोंनि आसामनि हेडआ जाहैबाय गुवाहाटी आरो आर्च बिशपआ जाहैबाय जन मुलासिरा आरो बिथांजों आं रायलायनानै फुलि सापर्ट मोनदों जे उननि बारावहाय जोंनि बे बिमानि रावजों लाखिनाय बे प्रग्रामखौहाय डिभाइन रिट्रिट सेन्टाराव बिथाङाबो फुलि सापर्ट होगोन आरो जोंनि बे कमिटि दाफुंनायाव बिथाङा मदद होगोन आरो बेवहाय जेबो हेंथा जानाय नङा होननानै बिथाङा जोंनि सिगाङाव बुंदों। बे कमिटिया मा हिसाबै अल आसाम बड' कैथलिक एस'सिएशन औ बेबायदिनो जागोन बे बिनि गेजेराव खायसे साननो हागौ मा बर'फोरनि थाखायल' मा गुबुन जाथिफोरनि थाखायल' बेबायदि माखासे गोसोआव साननायफोर थानो हागौ नोंथाङा बिनि सोमोन्दै माबाफोर बुंनो गोसो दं नामा? बिनि सोमोन्दै बुंनो गोनाङा बेनो जोङो डिभाइन रिट्रिट सेन्टारावहाय जोंनि बिमानि रावा बर'आ स्वीकृति मोनखानाय आरो बेवहाय गोबां रावजों रिट्रिट जाफुंबाय थायो 9टा लेंगुवेजाव 9टा भाषायाव बेवहाय रिट्रिट जाफुंबाय थायो आरो बेवहाय जोंनि मोनसेयाबो गोलैदों बेनिखायनो जोंनि बे बिमानि रावजों रिट्रिटखौ खुंबाय थानायखौ जोङो लाखिफ्लायबाय थानो थाखाय जों बिथांनिफ्राय जन मुलास्रिनिफ्राय बेखौ डाइरेक्टलि जोङो हेफाजाब बिनायजों लोगोसे जों पुलिस सापर्ट मोनगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों आरो जोंनि बे प्रग्रामखौ लाखिबाय थानो थाखाय जोङो मोनसे अर्गानाइजेसन कमिटि दानो नागिरदों आरो बे दानो नागिरनायाव बिथाङा जोंजों पुलिस सापर्ट दङ आरो बिथाङा बिनि थाखाय जेबो हेंथा बुङाखै आरो जोंनि बिनि गुबै थांखियानो जादों सेथियाव जोङो बे बिमानि रावनि प्रग्रामखौ जोङो रिट्रिटखौ लाखिबाय थानो थाखाय मोनफ्रोमबो डायसिसनिफ्राय जों हेफाजाब बिदों आरो मोनफ्रोमबो डायसिसआ जोंखौ हेंथा होआखै बिथांमोना जोंखौ मदद होगोन होननानै खोथा होदों। आरो दानि बे दुं बारहावा गोबांथार खृष्टानफोरनि सायाव होसोनाय मुगैनाय न' सावनाय बाइबेल सावनाय आरो सिस्टारफोरखौ गोबांथार नासयनाय आरो बे जायगा गोबांथार बेफोर सरकारनि सायाव बेबायदिनो जोंनि सायाव गोबांथार बायदिसिना जेंनाफोर लाबोनाय बेफोरखौ जाहाथे गोजोन आबहावा लाबोफिननो थाखाय जोंदि बे जायगायावनो गुबुन पारिश्रमिक गुबुन दासिमनिफ्राय फैनाय मानसिफोरखौ ज' लोगो मोननायनि थांखिखौ लानानै जोङो अल आसाम बड' कैथलिक एस'सिएशन दानायाव नोंथाङा माबा मोनसे बुंनो गोनां दं नामा? गिबियावनो आङो बिफा इसोरनिसिम हामबाय होबावो मानो होनोबा बेवहाय गोबाङानो फैनानै बे जेंनाफोरनि थाखाय बेवहाय आर'ज गथायदों आरो बे आर'ज गथायनायनि जुगेदि जोंनि आसामावहाय गोबां जिथुनाखि समस्या जागासिनो दं जेरैनाखि दा RSSफ्रा जोंनि केथलिकफोरखौ एबा ख्रिस्टियानफोरखौ नासयगासिनो दङ नाख्रेबगासिनो दङ आरो बेफोरनिफ्राय जोङो मुक्त मोननो थाखाय जोङो मोनसे खौसेथि मोनसे कमिटि दाफुंनो होननानै जोङो बे थांखिखौ लादोंमोन आरो दिनै बे थांखिया दिनै जाफुंबाय आरो बेनि जुगेदिनो बे कमिटिनि हेफाजाबजोंनो जोङो गोबां जोंनि धोरोमगुरुफोर जेरैनाखि फादारफोर सिस्टारफोर बिशपफोर जों बिथांमोनखौ बासायनो थाखाय बिथांमोननि सिगाङाव जों गसंथेनो थाखाय बिथांमोनखौ बासायनो थाखाय जोङो दिनै बे कमिटिखौ दाफुंनाय जादों आरो बे कमिटिया नैथियाव बे खामानिखौनो मावगोन बे हाबाखौनो मावगोन जे बबेबा मोनसे पारिसाव बबेबा मोनसे एरियायाव जुदि जोंनि ख्रिस्टियानफोरखौ आक्रमण खालामोबा जोङो बिसोरनि थाखाय गसंगोन होननानै जोङो बे कमिटिखौ दादों। अब्ला बे गसंनायनि गुबै थांखियानो जादों जों अफिसियेलि माखासे खामानिफोरखौ जेरै दौरिफ्रा पुरहितफ्रा जेरै अफिसियेलि एबा माबा मोनसे मेम'रेन्डाम होनो थाखाय बिथांमोना जायनि थाखाय जेंना एबा प्रब्लेमफ्रा जायो बेनिखायनो अफिसियेलि मुभ खालामनाय एबा जोङो बिथांमोननि थाखाय जोङो गसंनाय माने जों आर'जनि गेजेरजों खौसेनि गेजेरजों बिनायनि गेजेरजों आरो माखासे अफिसियेलि खामानि मावनायनि गेजेरजों जों आवगायलांगोन आरो बेनि थाखाय नांगौबा जोंबो फादार सिस्टारफोरनि थाखाय बिशपफोरनि थाखाय गोबांथार धोरोमाव खामानि मावग्राफोरनि थाखाय जों गसंगोन आरो जोङो जेरै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापनि थाखायनो जोंखौ अननायनि थाखायनो बे गावखौ बुलिबावबाय जोंबो फोरबोनि मुङै आरो बेबायदि धोरोमनि खामानि मावग्राफोरनि थाखाय जों जिउ बावनो थाखायबो जोङो आवगायबोदों। दा अनदायगाफोर बे समाव जों आं गोलाव बाथ्राखौ बुंनो सानला माने गोबांथार जोंनि गेजेराव बेहाय लिडारफोर दं दैदेनगिरिफोर दं महिलाफोर दं बिथांमोननिफ्रायबो माखासे जोङो इन्टारभिउ बायदि लागोन सोंनाय फिन्नायखौ लागोन बे समाव बिथांखौ बे माखासे गावनि बेसेन गोनां बिबुंथि होनो थाखाय बिथांनिसिम हामबाय होननानै बिथांखौ गोजोननाय लाबाय आरो जों बे समाव जोंनि बेहाय सुंद'खौ बाहाय फोजोबनाय गोजोन्थों जिसुआ बाख्नाय जाथों।